खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय मिरुनि स्टेट आनजादाव बर' राव सोफायैनि थाखाय बर' फरायसानि आफादगिरिया दुखु फोरमायदों फैगौ जानो गोनां 27 आगस्तनि सुबुं गौमानि थाखाय सिलाफोथार दख'रानि खौसेथि बर' सुबुं आफादनि लाहार फाहार दाब दाब जायगायाव 75थि राजीव गान्धीनि जोनोम सान फालिदों आर्टिकल 370 आरो 35A खौ बोखारनायाव पाकिस्ताननि सरकारा उग्रायखांना लाना हेंथा हान्जाया गोबां खहानि दुखु फोरमायदों रादाय सिफायना पाकिस्ताना भारतखौ गम मोननै गाग्लोबदों दानिया फैदो आबुं रादाबाव थांनाय 20 आगस्त खालि दाखालि बावैसोनि सिगां जाना थांनाय मिरुनि स्टेट आनजादाव बर' राव सोफायैनि थाखाय बर' फरायसानि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सारा आनजादाव सोरनिबा फाव आन्दायनाय दं होनना दुखु फोरमायदों सुलु मोननाय बादिब्ला 6थि फारिनि राव जेरै मेघालयनि कासि गार' मिज'रामनि मिज' नागा बायदि हारिनि रावा बे आनजादाव दंमोन बेखौ नोजोर होना मानगोनां आफादगिरि सारा फोरमायदों दि जोंनि बर' हारिनि मोजांखौ नायनो हायै गोबां सुबुं सोमजिबाय बेखायनो जोंनो आलादा रायजोनि गोनांथि होनना फोरमायदों सारा मैया 21 आगस्त खालि सिलाफोथार दख'रानि गोख्रों समाज सिबियारि आफाद खौसेथि बर' सुबुं आफादा दख'रानि सिङाव थानाय गोबां गामियारिनि सुबुंफोरजों गोग्गो न'खर दानाय बायदि जेंनाफोरखौ जानो गोनां 27 अक्ट'नि सुबुं गौमायाव नुजाथिहैनो थाखाय लाहार फाहारनि थि खालामहैदों दैबानाजों खुरखाजानाय रायजो राजानि सोमोन्दै खौरांखौ मोजाङै लानो फैगोन बेनिखायनो जोंनि सिलाफोथार आन्सलिक खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै आन्सलिकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाखौ लानानै बै सानखालि बै मेलाव नुजाफैनो थाखाय जोंनि सिलाफोथार आन्सलिकनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारिजों लोगोसे जोंनि आन्सलिकनि सोद्रोमाफोर जोङो दिनै गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरखौ बै सानखालि नुजाफैनो जों खावलायो बे हाबाफारिखौ दख'रानि आफादगिरि अनिल बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि सनसिं ब्रह्मनि दैदेननायाव गाहामै जाफुंलांबाय गाहायै सुलु मोनबावनाय बादिब्ला बे लाहार फाहार खालामनायजों लोगोसे माखासे गामि फोसाबनाय गोग्गो सोलोंथाइ दानाय गोग्गो न'खर दानाय बायदि आयदानि सायावबो सावरायबोनाय जादों थांनाय 20 आगस्त समबारखालि भारतनि दाब दाब जायगाफोराव राजीव गान्धीनि जोनोम सान फालिनाय जादों गाहायै राजीव गान्धीया जोंनि भारतनि सासे गोख्रों मख'जाथाव गाहाय मन्त्रिमोन बिथाङा 1944 मायथाइनि 20 आगस्तआव जोनोम मोनदोंमोन आरो 1991 मायथाइयाव अबथिरा जिउ गोमादों भारतनि गाहाय मन्त्रिफोरनि मादाव सासे गोख्रों गोबां खामानि मावलांदों बेनिखायनो भारताव बिथांनि मुङाव गोबां फरायसालिमा देहा फाहामसालि बायदि बायदि बिथांनि मुङै गायसननाय जादों भारतनि सरकारा जेब्ला जम्मु काश्मीराव आर्टिकल 35A खौ बोखारना होनायखौ दुखु मोनना उग्रायखांना लाना भारतजों हान्था मेला नख्रां दावबायनाय आरो फालांगियारि बायदि बायदि सोमोन्दोखौ सिफायना लाना दा बिथांमोनखौ बुहुमनि दाब दाब हादरनि सरकारा दुखु मोनना भिसा पासपर्ट बायदिखौ केन्सेल होनाय जाबाय बेबायदिनि जाहोनाव पाकिस्ताननि रांखान्थिनि हारा गोबां गाहायाव फैदों हेंथा हान्जाया पाकिस्ताननि इमरान खाननि सरकारखौ दुखु मोननाय फोरमायदों थांनाय 20 आगस्त समबारखालि पाकिस्ताना दावहाखौ दोनथ'नाय रादायखौ सिफायना मिथिस्लाबै जम्मु काश्मीरनि पुंछ मुंनि जायगायाव गाग्लोबदों बे गाग्लोबनायाव भारतनि रन्जन कुमार सिंह मुंनि सेनाया मुंख्लं जानांबाय मिथिनाय बादिब्ला पाकिस्ताना गम मोनै नैथिबार जाबाय बेबायदि जाथायखौ नुना पान्जाब आरो राजस्थान सरकाराबो गोख्रों सांग्रांथि जाना थाबाय सुलु मोननाय बादिब्ला बे उदखारिफोरा साब्रै जोंनि भारत हादराव हाबफैनाय जादों फारसेथिं भारतनि नख्रां सेनाया थाबनो बेनि खिथेरखौ लाफिननाय जागोन एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों